Hi लोगोफोर वेलकाम बेक टू माय चेनेल ओमफ्राय आंनि फेसबुक पेजावबो नोंथांमोन बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय आरोना बिनिफ्राय नोंथांमोना जाय बिथांमोना आंनि चेनेलावहाय गोदान आरो आंनि फेसबुक पेजखौ जाय बिथांमोना फल' खालामाखै बिथांमोना गासैबो फल' खालामना लादो दे ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ जाहैबाय मा होनो आङो दिनैहाय आंनि दखना कालेक्शननि भिडिअ दिन्थिनो नागिरदों आरोना नोंथांमोननोहाय बिनिफ्राय आङो सिगाङावबो आंनि मोखां दिन्थिनाय भिडिअआनो जाबाय आंनिया दखना कालेक्शननि भिडिअ आरोना बेनिफ्राय आंनिया बे दखना कालेक्शननि भिडिअआवहाय 7K थांदों आरोना बेनिफ्राय आङो दिनै आरो फिन खेबसेबाव आंनि दखना कालेक्शननि भिडिअखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो नागिरदों आङो स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय थाबानो जाबाय दै दिन्थिलांसै आं नोंथांमोना आंनि दखना कालेक्शनखौ नायलांबाय थादो दे नोंथांमोना बयबो बेनिफ्राय लोगोफोर गिबियावनो नै बेयो बेनिफ्राय आंनि दखनाफोरा सिम्पोल गोजासो दै गासैबो इमान मा होनो दामिनि बायदि जोंख्लिब माख्लिब बारा गैया आरोना सिम्पोलानो बांसिन सिम्पोलानो मोजां नालाय नै बे गांसेखौ माबादि नांदो खोन्थाहर नोंथांमोना कालारा बरिया आरोना नैबे गानबाथाय मोजां नुयो स्टेन्डार्ड कालार नै मोजां नाङोना बे कालारखौहाय आगर फिसा आगर रिजि बे गांसे जाबाय बेनिफ्राय आरो बाबु आंनि दखना कालेक्शननि भिडिअ दिन्थिदोलै आङो नोंबो नुजानो नामा नुजायाना दे बेनिफ्राय नै बेयो जाबाय मा होनगोन बेखौ मा होनोबा बेखौ बर'नि दखना आरोना बर'नि आगर गोमो बेनिफ्राय र' बेखौ दिन्थिनो आं नोंथांमोननियाव उल्था जाबना दोन्दोंमोनलै आङो उल्था जाबनायखाय बेनिफ्राय आङो सिदा जाबनानै दिन्थिफिननो नागिरदों आरोना माने उल्था जाबना दोनबाथाय मोजां होमबानिया कालारफोरा बारा खारना थाया आरोना उल्था जाबाथाय ओमफ्राय सिदाबाथाय कालारा बाहाय खारना थायो बेनिखायनो उल्था जाबना दोनो आङो नै बेयो गोमो आगरा मोजां ना बरिया नांदो आगरखौ बेनिफ्राय आरो दिन्थिगोन र' आङो खोन्थाहरदै मा गांसेखौ मोजांसिन साबसिन नांदों आंनि दखनाखौ खोन्थाहरबानो जाबाय दै नोंथांमोना बेनिफ्राय नै बेयो जाबाय अरेन्ज कालारनि जिङावल'सो आगर थानाय आरोना बे गांसेया सिम्पोल बेखौबो मोजां नाङो ओरैनो सिम्पोल गाननो मा होनो टाउनफोराव सकफोराव थांबाथाय मोजां आरोना गानना थांनो बाराद्राय जिलिक मिलिक गानना थांबाबो हामा नुयोना माबा माबि हाबा फेस्टिभेलबासो जिलिक मिलिक गानजायो नै बे गांसेया जाबायना बे गांसेया बेनिफ्राय आरो नैबे जाबाय अरेन्ज कालारनि बेबो बोराय जाबाय नै गांसेया नुदोंना नोंथांमोना बोराय जाबाय दे इयो बहुत बोसोर जाबाय आरोना नैबेबो बरिया रेजें गाननो मोजां गुरै गाननानै मोजां नाङो आरोना गुरैनो मान गोलोद हेभि नङा बेनिफ्राय आरो नै बेखौथ' सिनायखायो दखनाखौ बर'नि बिदन दखना बे गैयाबा जाया आरोना बाथौनि आर'जफोरावबाबो जेरावबो बे दखनाखौ नांथारगोन माने नैबे दखनाया बर' आइजोफोरनियाव बा बर' हिन्जावफोरनियाव बर' सिख्लाफोरनियाव गांसेबाबो थाथारनांगौ आरोना बेयो गोनांद्राय बे लांगायाहाय बर'फोरनि थाखाय गोनांसिन लांगा थाखानांगौ दै बे लांगाया गासैनावबो गांसेबाबो नै नंगौना नङा थाखानांगोन ना बेयो बर'नि ना बेनिफ्राय नै बे गांसेयाबो गोमो कालारनि बेनियाबो आगरा बरिया रिजि आरोना मोजां नाङो आगरा रिजिखाय आगर फिसा बाराद्राय आगर गोदोरबा मोजां नाङाना नै आगरा बरिया रिजि गानबाथाय मोजां नुयो आरोना गानबाथाय बेरखाङो बरियानो दिन्थिनोसै आङो नै मोजां नाङो गानबाथाय आगर फिसानो मोजां नुखाङो आरोना
ओइ बाबु दोङो इदिनो बाबुनि सायावसो दोनफ्लांना होदों आङो लांगाखौहाय बिनिफ्राय नै बे गांसे बेबो बिदन बादिनो गोथां आरोना माथानिबो गाननो मोजां पिस्ला नङा गुरै गुरै माथानि आरोना नै बेबो मोजांसिन माने गाननो गानबाथाय गरमफोराव बेफोरसो मोजां थान्दा थान्दा गाननो पिस्लाफोरा मोजां नङाना नै बे गांसे जाबाय सिम्पोलैनो बिनिफ्राय आरो ओमफ्राय आंखौ कमेन्टआव बुंहरनाङा दे मासे लांगा दोङो नोंनियावलाय होननानैहा बिनिफ्राय नै गांसे बेबो खमला कालारनि नै आगर मोनथाम थानाय सिम्पोल आरोना जिङावल' आगर थानाय बेबो मोजां गाननो मोजां सिमानि हिनि नालाय हिनिफोरानो गाननो मोजां आरोना पिस्लाबाथाय गलांबाय थायो थेबबाय थानो गोनां जायो ओंखायनो नै बायसा हिनिफोरानो मोजांसिन गाननो बेनिफ्राय नै बे मोजां नङा गाननो बेयो पिस्ला आरोना गाहाम नाङा गाननो बेखौ ओरैनो मबा दसे दनै गानो इखौबो आं नै थेवबो मोजां नाङा नै गांसेखौ गाननो पिस्ला नालाय सिम्पोलैनो बाराद्राय दामि गैया दै बिनिफ्राय नै गांसे बेखौ बिमाया होदोंमोन बायनानै सिगां सिख्लायावहाय मा होनोमोन र' नै दख'नानि नामखौ बगामाथि र' मा होनोमोनथाय बावगारस्राबाय आङो नै बायदि आगर थानायखौ मा होनोमोनलै खोन्थाहरदे आं बावगारखाबाय मोनसे समाव बे र' 2018 बायनाय नैबे समावहाय इ दख'नाया मार सोलिदोंमोन आरोना मा नाम होनोमोनबा बगामाथिसो ना मा नाममोन दख'नानि नाम मोजां नुयो बेखौबो गानबाथाय बेरखांसै नै आगरा आंदो जाखायो नामा गासैखौबो बेरखाङो दै मोजां नाङो आरोना नै आगरखौ बेरखांसोयो गानबाथाय बिनिफ्राय आरो नैबे दहय गांसे गोथां देखायनायदो नै एखेमोन दै नैया बेयो ओमफ्राय बेयो जाबाय दहयनिया जाबाय हिनि ओमफ्राय नैबे हिनि नङा दे नैबे हिनि नङा इयो बारा गाननो गाहाम नाङा बारा गानानो आंनिखौ दहयनिया हिनिमोन आरोना नैबे हिनि नङा बाहाय पिस्ला रखम आरोना मोजां नङा नैबे बारा गाननो बिनिफ्राय नै बे गांसे थांनाय दुर्गा फुजायाव आङो बेखौनो लादो दै थांनाय दुर्गा फुजानि दख'नाया आंनिया बेनो नै गांसेयानो आरोना थांनाय दुर्गा फुजानि दख'नाया माबासो नांदो बेसेबां लादोंमोन बा 2000 ना मा लादोंमोन जांलै नै स्टेन्डार्ड कालार नाङो आरोना नै बायसाखौ कालारबो खारखाया दै नैबे दख'नाया ओमफ्राय दखानिया कालार खारखाया होनना बुंखादों आंनोखौ 2000 नामा लादोंमोन आरोना थांनाय बोसोरावल'सो बायदो दुर्गा फुजानि दख'नाया बेनोमोन आंना नै गानबाथाय मोजां नुयो दै बिनिफ्राय इमान दख'ना खिथिदों होनदों आंखौ बाबुआ बेनिफ्राय नै बे गांसे बेथ' बहुद गोबावनिनो आरोना दख'नाया नैया बेखौ आङो आइनावसो दोनबाय थायोमोन थेवबो आंनो बायदोंमोन सिगां सिख्लायावहाय ओमफ्राय दाख्लै न'आव थांनायाव ओमफ्राय कलेजनिफ्राय थांखादोंमोन आं न'आवहाय बेयाव आङो दख'ना लाङाखैमोन ओमफ्राय बेखौनो गानना फैबाय आरोना आङो कलेज ड्रेससो थांदोंमोन आङो मोजां नाङो बे गांसेखौबो आंनो समायो आरोना आइया बुंदों आंखौ दोनबाय थानायखाय बोरायरायसो नुनाय जाबायमोन बिनिफ्राय नोंदो गाननायखाय माबा गोदान बायसासो नुबाय सं होनदों आइया आंखौ नैया नै मोजां नुयो बे गांसेखौबो बेनिफ्राय ओइ 9 मिनिट जाबाय आंनि भिडिअ'आ 9 मिनिट खालाय जाबाय दै लोगोफोर दख'ना खिथिनानै ओमफ्राय थाब खिथिनोसै र' आङो नै बे जाबाय मा कालार होनगोन बेखौ बाथ' कालार ना बाथ' कालार होनगोन ना बेखौ नै बे गांसेयाबो पिस्ला सिम्पोल कालार आरोना बेखौबो गाननो मोजां नाङो हौवानिफ्राय लादो फार्स्ट हाबा जा गोदानावनो बाहाय गोदान टाइमावनो लादोंमोन आरोना बेखौ बे गांसेखौ बेबो 1500 ना मा लादोंमोन जोंनि बावगारलायबाय आङो दामखौहाय बेनिफ्राय नै बे गांसे नैबे जाबाय ऑरेंज कालारनि मार गाहाम नाङो बेखौबो गाननोहाय हौवानिफ्राय लादो दे बेखौबो नै गांसेखौबो हौवायानो
आं खम दामिनिखौ बाहाय सिम्पोलखौ लानो नागिरदोंमोन ओमफ्राय बेखौला बेयो दख'ना बायनो थांबाथाय आंखौ बिसो खम दामिनिखौ पसन्द जाया दे आंखौ दामिनिखौसो लानो होयो आंखौ दख'नाफोरखौ गावानो पसन्द जाया गावानो मोजांखौ लानो होयो आंखौ नै रलेक्स होनाय आरोना जिङाव गाननो मोजां नाङो रैदुब थारदे बेबो गाननो बरिया थान्दानो नै नुदोंना बेरखाङो दै गानबाथाय बरिया बेरखाङो बेनिफ्राय नै बे गांसेयाथ' स्पेसियेल आंनि थाखाय दामाबो गोगोम नैनिया पाटनि दख'नानि बे गोगोम लादो बे दामा 5 लादो नै बे 5 दख'नाया नायदो बे आंनि थाखाय स्पेसियेल आरोना हाबायाव 2 नाम्बाराव गाननाय मोननाया 5 होनबाथ' बोरै मोनदों नोंथांमोना ना बे गांसे स्पेसियेल आरोना हौवानिफ्राय लानाय स्पेसियेल देयाव लानाय नालाय ओमफ्राय स्पेसियेल जासिगोन आरोना गानबाय थायो आं बेखौ बेनिफ्राय गोलैबाय भुट्टी खाना बाबु बेनिफ्राय नै अरेन्ज कालारनि मोनसेया बेबो आगर फिसा मोजां सिम्पोल आगर रिजि नै आगरा मोजां दै फिसा आगरखौसो मोजां नुयो आरोना बाराद्राय थामफ्ला थिमफ्लि आगरफोरखौ मोजां नुया आगरा बेरखांसै मोजां नाङो गानबाथाय बेखौबो गोगोम नाङो गानबाथाय बेनिफ्राय आरो नै बे गांसे मा होनो जिङाव गोदोनिनो बे दख'नाया मा होनो सिगाङो कलेज फरायनाय टाइमाव बेबायदि कालारखौहाय मानसिफोरा गानसोदोंमोन दे बेबायदि कालारदो ओमफ्राय बेबायदि कालारनि फालिदो ओमफ्राय गुफुर ब्लाउस गानना माने गुफुर मानसिफोरखौ साफा गुफुर नुयोलै बे कालार मानसिफोरखौ गानसोनाय होननानै आं आइनियाव आंनोबो नांगौलै बेबायसा दख'नाबो फालिबो होननानै नै गासैखौ बिना लादोंमोन आरोना मोजां नुयो बेखौबो गुफुर ब्लाउसफोरदो गाननांगौ आरोना बेनिफ्राय आं बाबुनियावसो दोनफ्लांबाय थादो दे दख'नाखौ नों आंनि थिखाबाय थादो आं गाननो हाबाय आरोना बाबुनि सायावसो दोनफ्लांबाय थादो आंहा दख'नाखाय बेनिफ्राय नै बे गांसेयाथ' डेन्जारखा नै दख'नाया नायलाय कैसा है ये तो देखो आगरखौ नायलाय नै माबायसा डेन्जार आगर दंखायो नै दख'नाया ओमफ्राय बे दख'नानि काहानिखौ खोन्थानोदे आङो बे दख'नाया जाबाय आङो सिगां फिसामोन आरोना क्लास 7-8फोरसो जानो हानायमोन आरोना बेनिफ्राय माल जासिनो फैयोमोनलै गारि लानानैहाय ओमफ्राय बेवहाय मोनसे माल लानांगौ आरोना बेवहाय कार्ड मोनसे थायो बेखौ सिङाव थायो ओमफ्राय मा मोनसे बुस्थु उथियो आरोना दख'ना मबाइल लेपटप माबा माबि थासि आरोना न'नि बायसा दख'नाबो दोङो सुइदार पिसबो दोङो बेबायदि थायो आरोना खैथाबा ओमफ्राय बुस्थुआ जाबाय माबालै मा होनो खान्थि बाथि बायदि आरोना बेयो गोलावनो बेखौ लानानै बिसिङाव थायोमोन आरोना माबा टिकेट बायसा ओमफ्राय बेखौ लादोंमोन आङो ओमफ्राय नै दख'नाखौ मोनदों आरोना बे दख'नाल' नङा आरो बहुत बुस्थु दङ बे दख'नाजों लोगोसे दख'ना दोङोमोन ओमफ्राय सला पिस दंमोन ओमफ्राय सुइदार पिस दंमोन आरोना ओमफ्राय आं बेखिनिखौ मोनदों आरोना आइखौ आङो आं दानि आंथ' जि नांगौ बिदिनो बिना लाखायोमोन ना ओमफ्राय आइमोनाबो होयोमोन ओमफ्राय नै बेनो आरोना लादो दाम लादो बेबो दाननाय टिकेट दाननायाव बेसेबांसो लादोंमोनबा 2025 लादोंमोन आं फिसामोन ना आं बाहाय बावगारबाय खिन्थु बे दख'नाखौ मोन्दोंमोन आरोना नै आगर गोजाखादै दख'नाया मोजां ना थेवबो गानबाथाय मोजां नुयो दे आंनि बे दख'नानि गाननायथ' भिडिअ नुदो जानो हानाय नोंथांमोना ना स' लोगोफोर बेखिनियानोसै दे भिडिअआ मार गोलाव जाबाय दख'ना दिन्थिनानै स' लोगोफोर होनब्ला आंनि दख'नाखौ नोंथांमोना मा गांसेखौ मोजां नुदो खोन्थाहर दै बेनिफ्राय स' लोगोफोर मा होनो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै होनब्ला आं ना नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनसिगोन बाय फायला बाबु खेबसे बाय होनना फैबाय नै जा बाबुआ बाय होनखायो दै र' नुवाखै र' ओइ गोलोद जाबायलै बाबुआ दे बाय ओइया दे बाय दै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन